बस मानोबा लिंहरब्रबदोंमोन आंखौ? जिबौखौ फिसियोबा जिबौआ मानसिखौ मन'फिनो होननाया नोंगो नामा नेवला? बस मा बुंदों आं बुजियासै। साला मेरी बिल्ली मुझको ही मेव। आं नोंथांखौ मेवखोनो होनाखै। खबरदार आंजों उल्था उल्था बुंफानाया। आं मा गोरोन्थि मावखो बस आं जेबो बुजियासै। नों बायदि मानसिखौ अननानै नों बायदि सिखाव मानसिखौ साइज गैया बाइस गैयाबाबो आंजों लाफाबाय। दा नों आंनि बिखुङावनो देगा सुनो नागिरदों नामा? बुजियाखै बस नों मा बुंनो नागिरदों? खबरदार आंनि बिनानावनि अनगा नों रावखौबो नायनो मोना। जुदि बे बारावबो सोरखौबा आइ लाभ इउ होननाय खोनाबावबाय बा सोरखौबा नोङो मेगन थाइसेजों नायबाय, नोंनि मेगन थाइनैखौ आङो थुख्ल'नानै सना गानहोगोन मिथिबाय? सना गानहोगोन दाउदैनो। बिनिखायनो दाउदैनि अनगा नों रावखौबो नायनो मोना मिथिबाय? आं दाउदैनि अनगा रावखौबो नायखायाखै बस। दाउदैयासो आंखौ गोसो थोआ। बे नोंनिसो प्रब्लेम। नोङो सासे सिख्लाखौ गावनि बानायना लानो हायाखै। बेबो आं नोंनो फुल फ्रिडम होनानै होखाबाय। आंनि बिनानावा नोंनिनो होननानै माबायदि मानसि नोंलाय सासे सिख्लाखौ फटायना लानो हाया? सार जों बायदि गोसोम गोफा उदै गेन्द्राद्रा मानसिया सिख्ला फटायनो थाबा हायालै। बाहाना बाजि दा खालाम। सिख्ला फटायनो थाखाय महर मोजां जालायनाङा मिथिबाय? सोर फाग्लाया खोन्थानाय सिख्ला फटायनो थाखाय महर मोजां जालायनांगौ? जाम्बाफोरासो बेफोरबायदि बुङो। जाम्बा मूर्खफोरासो बाना नागिरो सिख्ला फटायनो रोङिफोरासो। बिनिखायनो आंनि सिगाङाव बाना बाजि खालामनाङा। आंनि बिनानावखौ नोङो थाबैनो गोसो थोनांगौ आरो गावनि खालामना लानांगौ। जुदि सोरबा सिख्लाखौ नायबाय अब्ला खर'जोंसो नोंनि बिगुरखौ हासिजोबगोन आं मिथिबाय? आरो सोरबा सिख्लाखौ गोसो थोखुमादों होननायल' खोनाथों। होमबाथ' सिखाव खावनायनि साजायाव नोंखौ थैजासिम जेल जाहोगोन आरो ओरैबायदि दाय फसिना होगोन ना मिथिबाय? बस आं रावखौबो गोसो थोआखै बस। रावबो सिख्लाखौ नायाखै बस। माथो नोंलाय मैया दाउस्रि देलायनि फिसाजोजों रायलायदोंबालाय? बस लामायाव लोगो मोननायखायसो रायलायदोंमोन बस। आरो बिसोरनि गामियाबो जोंनि गामिनि लामाजोंनो नालाय बेनिखायनो नुबाथाय माथो होनांगौ जायो बस। माथोल'सो होदों दा, गोसोफोराव गुलु गुथु जायाखैथ'? जाया बस जाया। आं दाउदैनि अनगा रावखौबो मोजां मोना बस। मानो होनोब्ला आङो दाखालिनिफ्राय दाउदै मेदामखौ जोबोद मोजां मोनबाय। आच्छा बारु थाइबानि लारु, नों जुदि रायलायदोंबाल' जेबो नङा। बिनि उनाव बांद्राय खिखि खाखा मिनिलायनाय नुयोबा दिगदार दं। अके बस आं रावजोंबो रायलाया। ओमफ्राय नोंथाङा इलेक्सननि सेंग्राफोर लिंहरदोंमोन ना? आं लिंनानै लाबोजोब्बाय। बाहेराव दं बस। थिनहर। आंनि बिनानाव दाउदैखौ धोखा होनानै बेलेग सिख्लाजों रायलायोबा नेवला उदैखौ गाफ्लेजोबनानै बिबुखौ खुगाथिं ओंखारहोगोन आं। मोनथियाखै बियो? गुड मर्निं सार। आच्छा बारु थाइबानि लारु फरायसाफोर, बेसिम फैनायनि थाखाय गासिनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आं। जिराय। सार जों जिरायलायला। मानि थाखाय? नोंथाङा जोंखौ मानि थाखाय लिंहरदोंमोन बेखौ बुंदो सार। आच्छा बारु थाइबानि लारु होमबालाय खोनासं। इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो दङ। नोंसोर फरायसाफोरा आंखौ गासिबो हेफाजाब होनांगौ आरो आंखौ देरहाहोनांगौ। सार नाथाय पार्टिया मोननै जाबायना सार। गुबुन पार्टिनिफ्रायबो बिराद नारसिननाय फैगासिनो। आं नोंसोरखौ बुंखादोंमोन ना बे इउपिपिएल आरो बिपिएफ खौ बाद हो होननानै। बे इउपिपिएल आरो बिपिएफ नि पार्टिखौ मोनसे खालामनानै आंनि ग्रुपआव लाबो होननानै नोंसोरखौ बुंदोंमोन आं। नोंसोर मिथिगौ ना नोंसोर बायदि फरायसाफोरा, नोंसोर बायदिनि लाइमोनफोरनाव बेसेबां ताकत दं? नोंसोर गोसो जायोबा इउपिपिएल बिपिएफ मोननैखौबो मोनसे खालामनो हायो मिथिबाय? दावराव दावसि बुलाय सुलायजों नङा, शान्तिनि लामाखौ लानानै, जेरै महात्मा गान्धीया अहिंसानि लामाखौ लादोंमोन बेबायदि लामा लानानै बे बिपिएफ आरो इउपिपिएल खौ नोंसोरो मोनसे खालामनांगौ आरो बिनि राजाखौ आंखौ खालामनांगौ मिथिबाय? बिनि उनावहाय आं बर'नि मिनिस्टार जानानै बर'नि मोजां खामानि मावगोन। थ' नोंसोरा बेखिनिखौ हागोन ना हाया? सार जोबोद लेट जाबाय। बिदि होनबा जायाना। नोंसोर लाइमोन सेंग्राफ्रा मेंनाय उखैनाय उन्दुनाय बेफोरखौ ज्राब गारनानै बर' हारिनि थाखाय साननांसिगौसो। आं हारसिंलाय माखौ हाजोबनांगौ जाखो? नोंसोर हेफाजाब होफायाबा बर'आ मालाबाबो जौगानाय नङा। बेनिखायनो नोंसोरो सेंग्रा सिख्ला गासैबो लैहोर ओंखारनानै बैसोर मोननैबो पार्टिखौ मोनसे खालामनांगौ मिथिबाय? माने मोजाङै नोंसोर ज' जालायनानै जोंनि लिडारफोरखौ खौसे खालामनांगौ आरो आंनि अमा खर' पार्टियाव लाबोनानै बर' हारिखौ मोनसेल' खालामनांगौ मिथिबाय? होमबाना नायनि सोर सैमानि फिसाया जोंखौ गाख्लायनो हागोन। बेनिखायनो नोंसोर आंनि थिननायखौ मावदो। दिनैनिफ्रायनो बिपिएफ आरो इउपिपिएल नि हानजाफोरखौ मोनसे खालामदो, बास अमा खर'आव लाबोदो। जागोन सार, जों नाजागोन। हुइना बाद लान्जाय टेम्पाट पाट। नाथाय दावराव दावसि खालामनो मोननाय नङा दे, बुलु बुला खालामनो मोननाय नङा। मोजाङैसो मिथिबाय? मोजाङै। जागोन दे। आच्छा बारु थाइबानि लारु थांनो हासिगोन। बिराद गोरालाय दुनियानि एफा बुरजा मानसिखौ हेन्डेल खालामनांगौआबो। बेनि सायाव गुबुन हारिनि मानसिफोरखौबो नोजोर होनांगौ। गुबुन हारिफोरा मा खालामदों मा खालामाखै बेखौबो नोजोर बोनांगौ। बेनि सायाव गावनि मानसिफ्राबो सुथुर, गावजों गाव नांलाय खमलाय। बर'नि लिडार जानांगौ एसेबां गोरलै नङा। अब्लाबो बड'लेण्डनि राजा जागोन आं, राजा। आरो आंनि फोरजाफोरखौ गासिखौबो दुगा दुगि खालामजोबगोन आं। बयखौबो बुहुमनि जोंखोल माखोल खालामजोबगोन आं। बेनिखायनो जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि हेफाजाब लानांगोन। बिसोर हेफाजाब होआबा हाला। दावदाय
दावदै फैदोंना नोंसानाव? आयौ बाला नोंहाय इसिबां गोहोना? आंनि न'आव फैनानै नोङो दावदै सोंफैग्रा? बैथाला जगरा मानदावला? आंनि न'आव फैनानै नों दावदै सोंग्रा नोंनि थाखायनो आंनि थाफिया गाज्रि जादों मिथिबायना? नोंनिबो माबेबा लाखुमा बुस्थुखौ गाफ्लेजोबना हरगोन आं मा होननानै बुंखो? बिगासेल' हा? औ बेखौनो मोनदो रंजा। एफा बुरजा सम्पति थानानै माब्रै बिगासेल' मोनखांलाय? आंनि मुङैनो बेसेबांबा हा दङ, बेफोरखौ मा खालामनो सानखो आरो आं माब्रै बिगासेल' मोनखो? मानो होनोब्ला नों बे न'खौ गारनानै थांदों आरो बे न'नि जेबो सम्पति नाङा होननानै नों गावनो बुंदों। अन्नानै आं नोंनो बिगासे हा होनो नागिरबावदों, बेबो टाउननि लामा खाथिनि। लानोबा ला, लायाबा था। आच्छा खोथाया बिदिसो जाबाय होमबा। जागोन दे। माथो नांबावगौ नोंनोलाय बिगासे हा मोननानैलाय? मा मावनानै जायो बे बिगासे हाजोंनो जादो। फाननानै जायो ना मा खालामनानै जायो जादो। आच्छा दे बुजिबाय। बुजिबायबालाय थांदो। आरो नङाबा मोनसे खामानि मावनो हायो आरो बे न'आव फैनानै पलिटिकेलाव ओंखारदो आरो आंनि हेफाजाब होनानै होदो। बापावै पलिटिकेलाव ओंखारनो आं ओंखारा। आंहा मोनसे पार्टि दंखायो। आं नोंसोरनि दावराव दावसि पार्टिखौ हेफाजाब होआ। नोङो न'नि बेरेखा खामानि मावनायखायनो दिनै नों बेफोरबायदि जानांदों थफिराम। बेनिखायनो बिगासे हाखौ लादो आरो आंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजान जादो। आच्छा दे जागोन जाथारगोन। बिफा मा सानो नोङो? बे थफिरामा बिगासे हाजोंनो गोजोनगोन ना? गोजोननांगोन, मानो गोजोना बेलाय? दिनैसिम मा मावदों बेलाय? जेबो मावफेराखै। अन्नानै बे बिगासे हाखौ होबावनायखायसो। बिराद सोलोंनांगौ दं बेहा, एन्टनिय'मोन बायदि नंथारा। बेनिखायनो गाव जेब्लासिम गावनि गोरोन्थिखौ बुजिया अब्लासिम आं बेनो जेबो होआ। आरो मोनसे खोथा बिफा, एन्टनिय'आ हनै फावगालिखौ गारबायनो। मा होननाय जाखो बेलाय? बेनिखायनो थाबैनो दुरलायजों रायलायहैनांसिगौ आंहा। दे नोंसोर हिनजावफोरनि खोथायाव आंलाय माथो हाबबावनो? नों थांनानै रायलायहैदो। जागोन दे, बेखौनो खालामनोसै आं। बिगासेल' हा जासिबाय आंनो। बिगासेल' जागोन। नै बे थफिरामा बिराद गोबावनिफ्राय दद्र जानायखाय दद्र सानना लाबायलै मानसिफ्रा। नै बे थफिरामनि गरमखौ बावगारमारबाय मानसिफोरा भाइराल जानाय मानसिफोरखौ सप्तासेनि उनावनो बावो होननाया आंनि गरमखौबो बावगारमारबायलै। बेनिखायनो जेसिबि लाबोनानै एवग्लुंफैनोसै आं बे न'खौ, होमबासो मिथिगोन नै बे थफिरामनि गरमखौ। अ हेलौ, आं थफिराम बुंदों। सोरनावबा जेसिबि मोनगोन नामा? आच्छा आंनो दा मोनायाव जेसिबि नांगौ। थाबैनो एरेन्ज खालामनानै हो आरो आंनि खाथियाव लाबो। एमाव राजा, मैया हराव जा मावबाय बेफोरबायदि खामानि दा मावसे मिथिबाय? नों दुलुरखौ मा खामानि थिनबाय थायो? हा? दुलुरा जाम्बि बायदि मावबाय थानायखायनो मोजांथार मोनथारो नामा? नों मालाय सिख्लाखौ पार्टि खालामनो लांनानै जुमाय फेग्लि होनानै जोंनावसो दोनफैनो मोनबाय नोङो। सिख्लानि न'आव दोनहैनो हायासै? नों गावनि न'आव लांनो हायासै? आरो बे सिख्लाया माबा मोनसे जानाय मोनब्ला दुलुरासो फसिगौमोन, जोंसो फसिगौमोन मिथिबाय? जों नोंसोरबायदि माहाजोन नङा एमाव राजा। नोंसोरबायदि माहाजोनफोरा मालाय दाय मावबाबो दायफोरखौ नोंसोरो फैसा होनानैनो माबानानै दोननो हायो, सिरि खालामनानै दोननो हायो। आंना गोरोन्थि जाबाय, आंखौ निमाहा होदो। एबारनिफ्राय दुलुरजों रायलायनांला नों मिथिबाय? दुलुरजों रायलायनाय नुबानो दिगदारसो दं। आरो बे नोंनि आखलखौ नोंसोर बहा जाहैयो लोंहैयो लोंहैथां। दुलुरखौ मालाबाबो गेजेराव दालाबोसै। जागोन दे, आं दिनैनिफ्राय दुलुरखौ जेबो थिनला। दिनैनिफ्राय दुलुरखौ नों जेबोखौनो थिननो मोनला नोङो मिथिबाय? माबा मोनसे जाबाबो दुलुरनिफ्राय फैसा बिहरगोन नोङो। हा? स्कुलनि प्रजेक्टफोरखौबो बायदिसिनाफोरखौबो बेखौसो लिरनो होफैयो। नोंहा गाव मावनो हानाय जेबो गोहो गैया नामा? दिनैनिफ्राय दुलुरजों रायलायनो नांला नोङो, दुलुरनि मोजांखौ हास्थायदोंबा। जागोन दे, थांदो। उनफोराव जों गोरिब गुन्द्राफोरासो बदनाम बसि जालाबायगोन। गावसोरालाय मा जानो, गावसोरनि बदनाम बसिया सानसेल'सो। जोंफोर गोरिब गुन्द्रानासो बोसोर थायो, थैजासिम थायो। बे दुलुराबो माला बुजिगोन? एमाव राजानि खोथा खोनासंना होनबाबो बुजिथारा। दुम्पाव, अरन,
फैखो नों गुवाहाटीनिफ्राय आंनोलाय माथो फनबो हराखै नोंलाय नोंखौ सारप्राइज होफैदोंब्रा आङो मोजाङैनो दंना नों औ आं मोजाङैनो दं ओमफ्राय हाखु दाखुलाय मानो फैब्रबदों नोंखौ नायनोनो फैदोंब्रा नंगौ नामा होमबाबो फन खालामनो हायोना नोङो माबाफोर जादोंना जायाखै ओंखामफोर फै जानोबा आं संनानै जाहोहरगोन नाङालै आं एसे आथुर बिथुर जादों माने न'आव एसे खामानि थानायखाय फैब्रबदों आं मोननैसो डकुमेन्ट लानो होननानै आं दाहायनो गुवाहाटीयाव थांफिननांगौ दा मोनानि गारिजों एसेबां थाब औ फुजायाव फैगोन ना फैया नोंलाय आइ एम सरि आं फुजायाव हाथ'नाय नंला एबार नोंनोथ' बुंदोंना बिराद मोजां फराय होननानै बेनिखायनो फरायगासिनो आं औ फरायनांगौथ' आरो ओमफ्राय मोनसे खोथामोन नों आंखौ दासिम बिराद हेफाजाब होबाय बे बारावबो हेफाजाब होनो हागोन ना मानो हाया जानो माने आंनो रांनि गोनांथि जादोंमोन बेसेबां नांगौ बे बाराव 15,000 हरनो हागोन ना 15,000 मानो बांद्राय बिबाय होमबा आङो 10,000 बाबो जागोन दे जेबो नङा दे आं 15,000खौनो हरगोन नोंनो दाथ' आंनि आखायाव केस गैया माने गैजोबा माखासेखौ अनलाइन पेमेन्ट खालामगोन आङो गाबोन नङा आंनो दिनैनो नांगौ दिनैनो औ दाथ' आंनाव गैया नाथाय आंनो नांथारगौमोन गैयाबालाय माथो खालामबावनो आरो नङा अलंबार दङ आंनाव फैसा एसे दङ ओमफ्राय माखासेखौ मेनेज खालामनानै हरगोन आङो नोङो दा ओंखाम जालांबा हामगौमोन नामा जागोन दे आं दा मोनायाव लांफैगोन दा आं न'आव एसे खामानि मावहैनि दे दाना गुवाहाटीयाव थाहैनायनिफ्रायनो बिराद बिजि जाबाय फनबो बारा हरा खालामग्रा जाबाय फैसा नांगौबाल' खबर लाग्रा जाबाय मानसियानो आंबो मा सानदों फरायनाया बारा जादों खोमा बेनिखायनो आंखौ बारा खबर लायाखै दे मोजाङैनो फरायथोंसै बेनि फरायनायानो आंनि फरायनाय आंहाथ' गोजौ सोलोंथाइ लानो हायासै बांद्राय बेनिखायनो बेखौनो फोरोंनोसै आङो जि एसे हायो जि एसे फैसा दं थ' लोगोफोर थेंक इउ स' माच नोंथांमोना आंखौ नायनानै हेफाजाब होनायनि थाखाय नोंथांमोननि मुंखौ आं स्क्रिनाव होना होनोसै थेंक इउ स' माच संगिता ब्रह्म आरो नोंथांनिसिमबो थेंक इउ स' माच जिबन ब्रह्म आरो नोंथांनिसिमबो जोबोद थेंक इउ स' माच नोंथाङाबो हरनायनि थाखाय नोंथाङा 200 हरदों सानसुमा नार्जारि नोंथांनिसिमबो थेंक इउ स' माच अजय बसुमतारी नोंथांनिसिमबो थेंक इउ स' माच आरो कमल नार्जारि थेंक इउ स' माच बिकास बसुमतारी थेंक इउ स' माच जोबोद गोजोननाय मोनबाय नोंथांमोना आंनो इसेबां अनसुंथाइ हरनायनि थाखाय बेफोरबायदि अनसुंथाइ मोनोब्ला गोसोआ गोरा जालायलायो आरोना अननाय मोनोब्ला ओरैबायदि एनार्जि फैनायजोंनो खामानि मावनोबो बिराद गोहो फैयो बेनिखायनो बेफोरबायदि अननाय मोनोब्ला मोजां मोनो थ' थेंक इउ स' माच लोगोफोर जायफ्रा अनसुंथाइ हरगासिनो आंनो थ' थेंक इउ आयौ बाला थफियाम बे बारावबा हले जों खावबाय गावनि मोननांगौ बेसादखौ बिनानै मोनाबा सेनानै लानांगौ फर्मुलाखौ बाहायनोसै आंना बिफाया आंनो बिगासेल' हा होदों बेनिखायनो आङो न'खौनो एग्लुंहैजोबनोसै एसेबां बिदि नङा न'खौ डाइरेक्ट नोङो बेफोरबायदि खालामहैयोबा पुलिस लिंहरगोन बेनिखायनो खाथि खाला मा सम्पति दं बेखौ नोजोर होबाय न'खौसो एग्लुंजोबगोन आं एसे खिथुआव अर सुनानै होबावनि र' जाहाथे क्लिअपेट्राया मस्ला मोनो थफिराम थिगानो नोंनि बुंनाया न'खौबो अमा गन्द्रा सेफायनाय बायदि सेफायखा बाला बिनि उनाव दखानफोर दङबा दखानफोरखौ होथार सुपार मार्केटफोरखौ गासिबो जेसेबां दं मिथिबायना होमबासो नोंनि मोन्थाइखौ मोनगोन माथो नंदों सम्पति मोनसे सेफायबानो बोराया ओइ मा जाखो होननानै होसोबोगोन आंखौ बे समावनो जुदि आधा सम्पति होआ न'खौ सेस एग्लुंजोबगोन साल्ला माथो बिदिनो खालामदो आरो बोरो आं सेंग्राफोर लिंहरनो होनाया सेंग्राफोराना अमा लाजानि केम्पिंआवसो थांजोबबाय बाल्ला अमा लाजाया मालाय गावनि पार्टिखौ गिदिर खालामनो नागिरदों मिथिबाय मालाय UPPL BPFखौ जमा खालामनानै गावहासो बिसोरनि राजा जानोसैनो बेनिखायनो सेंग्राफ्रा गैया मिथिबाय नों हारसिंनो थांनांसिगोन आरो दे गोनां जायोबा आं नोंखौ लिंहरगोन नों थागथियारि जानानै थाबानो जाबाय अके नोङो बे न'खरनि बिहामजो नंगौना नङा नों फावगालिनि बिमा नंगौना नङा मा जालायखो आंहालाय एन्टनिय'आ फावगालिजों हाबा जाला होननायखौ नों मिथिगौ ना मिथिया मा आंलाय माथो मिथियानो आंनो खोन्थायाखैनो नोंलाय मा मिथिगौ गावनि दुनियावनो गोजावनानै थाग्राया एसे लाजिनो सोलोंदो नोङो माबोरै लाजिनो नोंलाय नोंनावथ' लाजिनायानो गैया आं जेबो मिथिमारा आरो मिथिया हसे आंखौ दारायबाय थानाय खुगा दङ होननानै बुंबाथाय उल्था आं मिथिमाराथ' एन्टनिय'आ फावगालिखौ गारबाय नामा बेफोरखौ आं जेबो मिथिया माथो फावगालियालाय जेबो बुङाखै आंनि सिगाङाव बिमा जालायनानै मिथिया नोङो जेबो दासो आंनो क्लिअपेट्राया खोन्थाहरदों मोजाङै रायलायनो होननानै लिंहरदों आं मिथिमारा दे जेबो खोन्थायाखै आंनो मालायबा सेंग्रा सिख्ला मा जादों मा थादों बेखौ जोंलाय बोरै मिथिनांगौ जाखो जों बिमा बिफाया गासिबो खोथा मिथिजोबा ना फिसाफोरनि खोथाफोरखौ आं फावगालिनाव सोंगोन र'
सोङै थां मोजाङैनो मा जादों मा जायाखै मानसियानो गैया कलेजावसो थांदों दा फैबाथाय सोंगोन आं आरो मोनसे खोथा आयै बिहामजो आङो नोंनि सुथुर नङा आंखौ जानला मोनला रायनो मा जेब्लाबो आंखौ रायबायल' थायो रायथावथाव खामानिखौनो मावनानै लायोबा रायगोनथ' आरो गावनि फिसाजोआ मा जादों मा जायाखै जेबो थाल लाया आं मोनथियानोबा फावगालिया मा जादों मा जायाखै मा जालायखो मा दावराव दावसि नुबायना बानलु बेदां गासिबो खोथायावनो आया आंखौल' दुसियो नों मोजांबालाय आंलाय नोंखौलाय मानो दुसिनांगौ जाखो माथो जालायखोब्रा हनै नोंना हिनजावा गावनि फिसाया मा जादों मा जायाखै जेबो थालखौनो लाया मा जादों नारजि बुदां एन्टनिय'आ फावगालिखौ हाबा खालामला होननानै बुंदोंनो बे खोथाखौ आं मिथियानो ओमफ्राय आया आंखौ बेखौनो रायगासिनो दं आरो आयै मानोथो बेफोरबायदि रायनांगौ जाखो हाफांखौलाय हाफाङा मिथियाबा नोंहाबो हिनजावनिसो लोगो जालायबाय आयै आं मालाबाबो हिनजावनि लोगो जाया आं सैथोनिसो लोगो जायो हाफाङा जुदि मिथियाखैब्ला बेखौलाय मानोथो रायबाय थानांगौब्रा आयै दिनै नों आंखौ दायनिगिरिसो मोनबाय होनबा नों नारजि फिसा नों दिनै बिमाखौ नोङो गोरोन्थि नुबाय गावनि हिनजावखौसो मोजां नुबाय नोङो बिदि नङा आयै आरो आं मालाबाबो हाफांनिबो साइड लाया आरो नोंनिबो साइड लाया नाथाय खोथाया सैथोनिबा लानांगौ जायो सैथोजों बेनिखायनो आंखौ गाज्रि मोननाङा आयै आरो हाफाङा मालाय बोरै मिथिजोबनांगौ जाखो गासैबो खोथाखौ बिमाबाबो मिथियाना बेहा न'नि खामानियाव न'नि टेनसन लानायावनो माखासे समफोरा बाबेनलांखायो बिदि हिसाबै बियो बोरै ताल लाबाय थानो हानो होमबा आं जेबो मावा नोंबो मावोब्रा आयै नोंनि खामानि आरो हाफांनि खामानिया जुदा जुदा ना बे हिसाबै आं नोंसोर सानैखौबो सनमान होयो अब्लाबो बेफोरबायदि जानला मानला दुसिलायबाय थानाङालै आरो आं जेबो बुंला बेखिनिखौनो बुंबाय आं दिनै आंनि फिसा हौवाखौ हायना मुलि होना लाथारबाय आरोना नों बेनिखायनो दिनै नारजि बुदाङा नोंनि लोगो जालायथारदों आयु बेफोर खामानिया नोंनिसो खोमा आंनि नंथाराहाय आं मालाबाबो बेफोरबायदि खालामा आरो नारजि बुदाङालाय माथो रावनिबो साइड लाखाया बांद्राय खुसि जानाङा सानसे बेलासि बे नारजि बुदांजोंनो नोङो बे न'खरनिफ्राय होना हरजागोन बे समखौ नेनानै थाबाय था नोंहा नुबाय दा माबायदि उल्था उल्था बुंदों बियो र' लासैनो नारजि बुदांखौ नोंखौ गारहोगोन आं उल्था उल्था बुंग्राया आरो बिथिंजायलाय क्लिअपेट्रानि फिसालायालाय आंनि फिसौखौलाय मानो बेफोरबायदि खालामनो सानखो बेलाय आंनि फिसौखौ मान गैयै खालामथारनो नागिरदों नामा लोगो हमनानै रायलायाबा जानाय नङा आंनि आदानि बिखुनजो आं जेखौ मावो माथो उल्टा उल्टाल' जायो माथो हायना मुलियानो जाथिनाव नाङासै नेवलानावसो नांबाय हाबाब माथो गोदान मुलि हरफिनदोंमोनलाय आं माथो जाखो बेलाय गोदान मुलि हरनायखौबो आं बहाबा दोनफ्लांनानै लाबाय मुलिनि जायगायाव आङो हालदैसो होफ्लांदों आयो मा मावनानै लायो नोंलाय दावदै बिदि हायना मुलिखौ गले गले लायबा अजा बोरायाबो रागासो जोंगोन ना साननैसो सिरि थाथ'दो आं गोदान लायनानै होफैगोन आंनि आदानि बिखुनजो आंनि जिउआलाय मानो बिदि जाथारखो आदायाबो आंखौ अना रावबो आंनि गोसोखौ बुजिया आंनि सेंग्रा मोजां फसायो आं नेवलायखौ गोसो थोआ दा आदाया आंखौ नेवलाजों हाबा होयोबा आंहा मा जागोन आं थैनानै थांनायानो जागोन हाब मानो थैनानै थांलाबायनांगौ जाखो थैया ओइ फामे नोंनि बयफ्रेन्डखौ आंनो हरदो ना नोंनि बयफ्रेन्डआ साइजथारना आंनो नांगौ नोंनि बयफ्रेन्डखौ बिदि जायो नामा नोंसोरना महरा गुफुर गावदां मोजांखा जानजि सेरेनो अन्नानै आंनो होदो ना दे उनाव गासैबो जाजोबगोन नों दा गाबनो नांला हौवाखौ बिदि हाखु दाखु नागिरबा मोना आं मा खालामबावनांगौ दे आंनि जिउआलाय मानो एसेबां बेफोरबायदि खोमसि सानावबाबो खोमसिसो नुलायलांग्रा जाबाय आंनो हौवा नांगौ हौवा जाबाय दे जाबाय मोनगोन आथुर बिथुरल' जानाङा नोङो मानो आथुर बिथुर जाया दे बेसेबां मानसिफोरजों मिनि जाबावनो आङो हर मानि खिनाय मानि हासुनाय मानि मानसिफोरनि मिनिनायखौसो आं खोनाफैयो बेनि सायाव नेवलाया आंनि खिथुसो जागासिनो हायना मुलिया नेवलानावसो नांबाय आरो अन्नानै हायना मुलि गोदान लायफिनदो ना प्लिज नङाबा फामे नोंनि हौवाखौ आंनो होदो फाग्लि नुबाय फामेयाबो आंनि गोसोनि खोथाखौ बुजिया गावनि हौवाखौलाय बोरै होनांगौ जाखो मोनगोन आं माबा मोनसे खायदा बोराय नागिरगोन दे नंगौना नोंल'सो आंखौ अनो आंनि न'नि मानसिफोरा रावबो अना आदानि बिखुनजो प्लिज आंनो हौवा मोजां नागिरनानै होदो जागोन दे फिसा नोमाया गासिखौबो खालामजोबगोन थेंक इउ दे हौवा मोजां मोनबा थेंक इउ ना माकिउ होननानै बुङो जासिबानो जाबाय जागोन दे गारांखौ आंखौ निमाहा नोंखौ निमाहा होनो नोंनोमोन ना सासे इनोसेन्ट मानसिनि हारामुरा सेफायना होनाया सासेयाथ' मोनबाय आंनिफ्राय मस्लाया नाथाय नोंनो बांसिन हारामुरा सेफायदोंनो माथो
बेनि साजाखौथ' नों लाखानांगोन। आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो। निमाहा नांगौ नोंनो निमाहा हो? हगार आंखौ आदालत। माब्रै मोनदों नों सासे इसेबां भद्र मानसिखौ नों बेफोरबायदि हारा मुरा सेफायनाया? जिन्दिगिभर नोंनि आथिङाबो नों थाबायनो हानाय नंला मिथिबाय। आरो बे आथिं थोंसेखौबो होबावनांगौ नामा? आंखौ निमाहा होदो प्लिज सोरबा एम्बुलेन्स लिंहरदो। आदा बेखौ नोजोर हो जे बिनि आथिङा मालाबाबो दा मोजां जाथों होननानै। गोसोबा आं बिनि जिउखौ फोजोबनो हायोमोन। जुदि बिनि जिउखौ फोजोबोब्ला आइ आरो आंनि गेजेराव मा फाराग थागोन? बेनिखायनो डाक्टरनाव लानानै थां जाहाथे आरो बिनि आथिङा मालाबाबो मोजां जाया। जागोन फंबाय नोंथाङा थाब थांदो एन्टनिय' दा सोरबा नुफैनो हागौ। जेबो सिन्था खालामनाङा बे फिल्डआ जोंहानिसो बेवहाय दा रावबो फैया। जागोन दे। आबै आंखौ मानो लिंहरदोंमोन? आं मा खोनादों बेफोरखौ? एन्टनिय'जों नोंजों मा जादों? जेबो जायाखैथ' आबै। आं नोंनि नोम्बैसो गासैखौबो मिथिजोबो मिथिबाय। आंनो एन्टनिय' बिमाया दहायनो कल खालामनानै खोन्थाबाय। नोंलाय मानो एन्टनिय'खौ गावनि खालामनो एसेबो नाजायाखै? नों मिथिगौना एन्टनिय'आ बेसेबां मोजां मानसि? बेफोरबायदि डायमन्ड मानसिखौ मोननो थाङा। आबै नों बेफोरखौ मा बुंदों? नों आंखौ थगायनाङा मिथिबाय। नोमाखौ थगायबाबो नोंनि नोम्बैया गासिखौबो मिथिजोबथारो। आं जेबो बुजियासै आबै। जियानो जाया मानो थौदो एन्टनिय' मोननि न'आव मा जादों मा जायाखै मोजाङै रायलायहैनि। नाथाय आबै आइनो खोन्थायालासिनो आं बोरै थाङो दा? आं आइनो फन खालामनानै खोन्थाहरनि नामा? नोंनि नोमाखौलाय गेजेरावलाय मानो लाबोबाय थानांगौ जाखो? दोन नोमानो उनाव खोन्थाबानो जाबाय। जायखिजाया क्लिअपेट्रा लिंहरदों आरो एन्टनिय'जोंबो मोजां रायलायहैनि आं मा जादों मा थादों। जागोन दे आबै। लागोन ना लाया दखनाखौलाय? मा नायबायल' थायो? बेलेग कालारनि गैबावा नामा? दहायनिफ्रायनो नोंनो आं गोबां कालारनि दखना खिन्थिबाय। लानोबा ला लायाबा थां। दखानियानो बिदि जाबाय। बेनो हाजिरा हरनाङा दिनै बियो दखना मोजां खिन्थियाखै आंनो। बिदि नङालै थांफै देलाय। बानलु बेदाङा हाजिरा मावाखैलै ओरैनोसो दंफैयो इयो। मालायनि दखानाव ओरैनो थाफैलाबायो नामा? थाफैदोंबाथ' बियो डिस्टार्बसो खालामदों दखानिखौ। नों दखना लांनो फैदोंना फैयाखै? मानो फैयाखै जानो? बेलेग कालारनि खिन्थिबाव। बानलु बेदां बे मानसिया आंखौ ओरैनो बुङाखै। दखना फाननोसो फैमारबाय माथो बेलाय। मा खालामबावगोन आं बे बानलु बेदांखौ? आं नोंनो गोबां रोखोमनि दखना खिन्थिबाय। लानोबा ला लायाबा थां। बानलु बेदां मानसिखौ बिदि बुङो नामा? माथो बेलाय दखनाखौ बेखौ लागोन बेखौ दोनगोन बेखौ नायगोन बेखौ दोनगोन। जि दखनाखौ फसायगोन बिनि कालार नागिरबावगोन। जि कालारा मोजां बेखौ लाया। जि दखनाया मोजां कालाराबो मोजां बिनि दामखौ खमायनो खोन्थागोन। दखना बायग्रा मानसिया बिदि नङाथ'। गोसोसो जों बायग्राफोरनि। जों कालारबो मोजां नागिरगोन दाम खमनि दखनाबो नागिरगोन। बायनो हायाबा हाया होननानै बुंना मा लागोन लाया बेलाय। बानलु बेदां गथ' मानसिजों बिदि उल्था उल्था बुंनो लाजिया नामा नोङो? आरो नों बेवहाय मा खालामफैदों? न'आव थां। नोंसो आंखौ बुंदों दा आंखौ दखना फाननो हाया होननानै बेनिखायनो दखना फानफैदों आं। हे गसाइ जाबाय दे फिसाफोर जाबाय। थांफै देलाय फिसा। दे गांसे फसायदो। आं दखनाखौ लागोन होनबाबो बिनि देखायनायखौ लाया। नोंनाव फैसा गैया बेखौ बुं ओरैनो नायफ्ला फैदोंसो नङा होमबा? बानलु बेदां कास्टमारखौ बिदि बुङा। जों जेब्लाबो कास्टमारनि खोथाखौ खोनासंनानै बिसोर माबायदि लुबैयो बेखौ नागिरनानै बिसोरनि गोसोखौ गोजोन होनांगौ। नों बेफोरबायदि मानो बुंलाबायदों? जोंहानि न'नि कास्टमारखौसो जानानै हरजोबगोन। थां नोङो बे दखाननिफ्राय। थांफै देलाय नोंनो मा रोखोमनि दखना नांगौ आंनो खोन्था। आं नोंनो हरगोन। नाङाबो आंनो नोंसोरनि दखाननि दखनाखौ। बेफोरबायदि रागा खरा नार गैयै दखानि थायोब्ला आं बायाबो। बानलु बेदां नोंनि थाखायनो सासे कास्टमार गोमालायबायना? आंलाय मा खालामदों? आंलाय नैबे गांसेखौ दिहुननानै होबावदोंसोमोन। बेसे कालार सोलायनानै बेनो खिन्थिगासिनो आं। बे लायाखैबालाय माथो खालामनो आंलाय? हामबायसै फिसाफोर हामबायसै। बानलु बेदां फिसा नों बेफोरखौ मावलायलायनाङा दे जिरायदो। जेबो नङा दे आमाय। जोंलारिया आंखौ बुंदोंना आं जेरावबो उदाया दखना फाननो रोङा होननानै बेनिखायनो फानफैदों आं। बानलु बेदां जोंलारिया ओरैनोसो होनदोंलै फै जिरायफै। दखनाया आंनो फाननो रोङा गारा मानो रोङा गारा बेवहाय आवग्रिफैना लालाबायो। बानलु बेदां फिसा गाज्रि मोननाङालै जोंलारिया बिदिनो खुगायानो बेना एसे गोसाद्राय। जेबो नङा दे आं जोंलारिजों माबायदि रायलायनांगौ रोंगौ। दे हामबायसै होमबालाय। आरो दाथ' मा जाबावनो नों बानलु फिसा? खाथि खाला जेबो मोजां बुस्थुबो गैया। जेबो नाङा दे
नों जोंहानि दखानाव दिनैसो फार्स्ट टाइम फैदोंलै बानलु फिसा आरो नों गोबां हेफाजाबबो होबोबायना र' आं माबा मोनसे लायनि नों जिरायना थाथ' दे जागोन दे बहा थांदों आफाया आच्छा बुंलाय नों आंखौ दहाय फुङाव चेलेन्ज होबा होननानै बहा गोमानानै थानाय सानदोंमोन नामा नों आंखौ नोंनि दखानाव फैया होननानै नैबे बानलु बेदांखौ आन्डार एस्टिमेट खालामनाङा मिथिबाय दालाय माथो दखना गांसेखौनो फाननो रोङाखै नोंलाय बायग्राफोरानो थिग नङाबालाय आंनि मा दाय दखना बायग्राफोरानो लयाल नङाबा माने लयाल जानांगौ जाखो बिसोर दखना लानो होननानैसो फैदों ओमफ्राय नोंहालाय मानोथो जात जात होनहरनांगौ साबेसे सिख्लाफोरखौ बिदि रायहरखो नोङो साबेसे हिनजावफोरखौ दासिम 3 मानसिखौ मा 3 गोजोन कास्टमार फिरायहरबाय नों औ बिराद मोजाङै औ होननानै बुंबावदों नोङो माथो खालामनो बिसोर दखनाखौनो लागोन लाया खालामबाय थायो मा कालार नायग्रोबाय थानायबालाय दखना मोजां नुयोबा बिनि गोसोम कालार गैया नामा बिनि गुफुर कालार गैया नामा पिंक कालार गैया नामा आगरा ओरै ओरै गैया नामा माबेलाय लानो गोसो नालाय जेखौ मोजां नुदों बेखौ फैसा होनानै ला बिसोरनो दखनाबो मोजां नांगौ आरो दाम खमावबो नांगौ बेनिखायनो इउजलेस मानसिफोरखौ सोया आङो गासैबो मानसिया दखना बायनो हाया मिथिबाय गासैबो मानसिनाव फैसा थाया बे दखानिनि प्रब्लेम नङाना गावसोरनिसो प्रब्लेम दा दखना बायनो हायोबासो दखानाव हाबनांगौ दखना बायनो हायाबा दखानाव हाबनोनो नाङा मा लागोन लाया एसेबां कनफिउज बेलाय हिनजावफोरा बेफोरबायदिनो जायो गोबां दखान गिदिंनानैसो गांसे गांनै फसायो मिथिबायना बेनिखायनो जोंनो टाइम नांगौ नंखाय बाथ्रा जायनि आखायाव रां थागोन बियो मालाबाबो दखान सोलाय सोलाय बुस्थु नागिरबाय थाया जेखौ मोजां नुयो बेखौनो खेबसे लागिनो बायगोन फैसा गैयै मानसिफोरासो दखान गिदिंबाय थायो नों आरो नोंनि लजिक आरो ना बेवहाय थाबाय थानाङा नोङो थांदो मानो होखारदों नों आंखौ मानो होनोब्ला नों थायोबा कास्टमार गोमागोन आंना बेनिखायनो थांदो थां आंहा गोबां खामानि दङ हा दखानावलाय मानसि दङ ना गैया नुवाखै होनबा गसंना थानायखौ दखानिया हेन्डसामथार मा नांगौ दखना नांगौ कालार आरो दाम खोन्थाखा नायग्रोआलासिनो बोरै कालार आरो दामखौ खोन्थानांगौ जाखो सिगाङावनो दामखौ खोन्थाग्रो बेसेबां दामि नांगौ आरो मा कालारनि नांगौ हाबाब दखनाखौलाय नायनानैसो फसायगोन दा जोंलाय उनावहाय दखनाखौ नायनानै फसायबाबो आरो दाम खम खालामनो खोन्थालायगोन आरो दाम खमनि मोजां दखना बिलाइगोन आये माबायदिहाय दखानियालाय मानसिखौ बिदि बुङो नोंसोरो दखनाखौ बुग्लुं बुग्लिं खालामनानै उनाव लायालासिनो थाङोना बेनिखायनो बाजेटखौ मिलायनानै दखनाखौ लांदो आयं मा दखना नांगौ नाङाबो जोंनो नोंसानि दखाननि दखनाखौ माबायदि दखान होदों नोंसोरलाय बेफोरबायदि आखलनि थाखायनो हारसा बांगालनावसो बायो जोङो नोंसोरनोलाय बाहानोसो नांगौ दा हारसा बांगालनि दखानाव बायनो थाखाय बानलु बिदां सिरिथा आयं बियो गोदानसो जेबो रायलायनो रोङा माने कास्टमारजों माबायदि रायलायनांगौ जेबो रोङा बियो माबायदि मानसिखौथ' लाखिदों होना हर मानसिजों मोजां रायलायनो रोंथारा बेबायदि मानसि दोनो नामा बेनि जानानै आइ एम सरि आं दखनाखौ खिन्थिगोन नोंनो माबायदि दखना नांगौ माइदिनि दखना नांगौ ना मा ब्रेन्डनि दखना नांगौ नांला जोंनो जेबो नों लानोनो फैखायाखैबा आरो नोंनि साइजनि दखनाबा दङना गैया आयो आंखौ लोदो होनदों आयं बेनि बुंनायखौ गाज्रि दामोन बे ओरैनो बुंलाबायो बेनि खर'आ एसे गाज्रिसो बेखौ डाक्टरनावसो लांगासिनो दं दा साननैसो बेनि खर'आ एसे गाज्रि जानानै दङ आयौ एफा मोजां सेंग्रायानो खर' गाज्रि औ खर'आ एसे गाज्रि बेना खर' गाज्रिखायनो डाक्टरनि मुलि जानांबाय थायो बियो बेनिखायनो गाज्रि मोननांला दे आयै फिसा नोंहा खर' गाज्रि जाबाय बेफोरबायदि बैसोआवनो डाक्टरनाव मोजाङै नायजा दे डाक्टरनाव लांगासिनो दंखायो बेखौ जों ओमफ्राय बुंलाय मा दखना नांगौ नोंनो बेनि साइजनि दखना गैयाबा नों मा जासिगासिनो बानलु बेदां सिरिथा नों खर' गाज्रिबानो आंनि मोदोमखौ बासिबाय थानाङा नोङो आंनि मोदोमालाय मा गाज्रि एसे मोजां आंनि मोदोमा औ जोबोद मोजां मोदोमालाय मोजाङानोमोन आं लोदो होननायखौ दुखु मोनोब्ला नोंनिसो लस नों जुदि गावनि मोदोमखौनो मोजाङै फ्रात फ्रिट लायाबा नों गावनो खस्थ' मोनगोन लामा सामा लुंख्लेंलाबायगोन आयो नोंजों बिदि लाजि फोनांजाबाय थानो हालाहाय आं खर' गाज्रिबाबो थौदो जारो थौदो बे दखानाव जेबो बायला ओइ अहंकारि नोंनि थाखायनो आंहा कास्टमार जोबलांगासिनो मिथिबाय नों मा बार जोंहानि दखाननिफ्राय थांनोबा थां नङाबा दिनै जोंहा बिक्रियानो जानाय नङा बे आंनि मादाय बिसोरो दखना लानो होननानै फैयाना नायनोसो फैयो दा फुजा खाथियाव बयबो दखना लानानै थाङो मिथिबाय एसे एनै जोंहा बिक्रि जानायानो मा नों बेवहाय फैनानै मानो डिस्टार्ब खालामगासिनो बानलु बेदां जोंहा नोंसोरनि बायदि गोनां नङा मिथिबाय नोंसोरना मालाय सानसे मावबानो बोसोरसे जानो हायो जोंना बोसोरसे मावबासो मास मोनसे मोनजायो मिथिबाय जोंनिया बेनिखायनो ओंखारलां मिथिबाय आंखौ जानला मानला होखारलाबायना मिथिबाय नोंहा आंखौ होखारनो थाखाय जेबो मोन्थाय गैथ'आ दा गोसोआ आंनि बेवहायनो थाबाय थागोन होमबालाय थाबाय था
आरो आंनि कास्टमारफोरखौ दा होसोनानै हरखा नोङो एबारबा हले आंनि कास्टमारफोरखौ होखारहरोबा मादैनो खोन्थागोन आं नोंखौ आंनि दखानाव फैनानै डिस्टार्ब खालामदों होननानै नोंसो आइनो होमबासो नोङो गिगोन बेनिखायनो जेबो बुंनाङा नों आंखौ सिरि सिरि ओंखारलांबा ओंखारलां वाह बेबो दम होलायथारदों होमबा आंखौ आइनो खोन्थानो होननानै दखानाव फैनानै डिस्टार्ब खालामफैगासिनो गावखौनो मा साननानै लायोथाय बियो दुखुनि समाव आंखौ हेफाजाब होदों होननानै इसेबां अहंकारि खालामबाय थायो आंनावबो खोमा दं मिथिबाय जोंलारि बेनिखायनो सानै हयै बाथ्राफोरखौ बुं माखौ एसेबां नायगासिनो बियो आंखौ आंनिफ्राय फैसाखौ माब्रै मोनगोन माला मोनगोन होननानै सानगासिनो खोमा आइया गोदो आंनो उन्दैयाव सना दानानै होदोंमोन ना बेथ' खमैबो दा 1.5 लाखसो मोनगोन बेनि उनाव दाखालि हस्पिटालनि बिला एसे आग्लायनाया बेसेबां दं 60,000 होमबाथ' 2 लाख आरो 2 लाखखौ आं बबेनिफ्राय एरेन्ज खालामगोन आं दा औ आंनि लेपटपखौ फाननोसै लेपटपाबोथ' आंना 1 लाखनिखा 50,000 मोनोबाबो जागोन 2.5 लाख अब्ला आंनि आखायाव 1.5 लाख थागोन 1.5 लाखखौ उनाव होनोसै नामा आं 2.5 लाख होयोबाबा मानिगोन ना मानिया बियो जोर खम थाथा नायगासिनो आंखौ मा नायबाय थादों मानि हिसाब खालामगासिनो दं नों गोसो सिङाव थै अजाबो रोंगौ नामा नोङो नोंनि गोसो सिङाव मा सानदों मा साना गासिबो मिथिजोबग्रा जाबाय आं दाना बुं मानि हिसाब खालामदों नोंनो माबायदि फैसा होनांगौ बिनि हिसाब खालामगासिनो आं आरो आंना गासिबो जाजोबखाबाय नोंनो दा देबोरखालि आं बेसेबां फैसा होगोन गासै 2.5 लाख होगोन आं मिथिबाय 1.5 लाखखौ बिनि उनाव आच्छा मानि 1.5 लाखखौ उनाव होनांगौ जागोन सुद नांगोन आंनो खिन्थु मिथिगौ ना सुदा मा जागोन सामफ्रामबो फुंनि मोनानि गुड मर्निं होनबाय थानांगोन नों आंखौ लोगो हमनानै जुदि नोङो गुड मर्निं गुड नाइट होनजानो लुगैयो अब्ला आंनिसिम फैनांगोन होमबाना आं सामफ्रामबो गुड मर्निं गुड इभिनिं होनबाय थागोन आच्छा थांनोसै आं थांबायबो औ बिदि होननानै आंनि खाथियाव सामफ्रामबो नुजाफैयाबानो जाबाय बियो आंबो मा होननानै लायो 1.5 लाखखौ माब्रै दिहुनबावगोन आं इसिबां खम समाव सोरनिफ्राय मोनगोन आं 1.5 लाख फैसा जोंलारि फिसा बोरो बानलुआ थांबाय आफा दासो गसाइ बेनि थाखायसो लानानै फैदोंमोन आं बेबायदि मानसिखौलाय माथो बुंनो मालायनि दुखु खस्थ' जेबो मिन्थिया गावनि फैसा होनायखौल' हिसाब लाबाय थायो नंगौ नामा आङो थिंख्लि हासुङाव फैसा सोनाय दङमोनलै बेखौ हरजासिगोन नामा मालाबा इमारजेन्सि जाबा नांगोन आरो नोंनि थाखायबो आङो जमायना दोनदोंमोन नोंनि थाखाय थरलानि थाखाय बेसेबां दं आफा फैसाया गासै 1 लाखसो जागोन खोमा बाराबो जानो हानाय होमबालाय आफा बानलु बेदांनो हरनोसै नामा फैसाखौ आंबो बेखौनो सानदों होमबालाय हामथारबाय माखासे आंनाव दङ दे दा बेखौलाय सोर जानांगौ जाखो नोंनो जादो आफा ओमफ्राय बिनिफ्राय नों न'आव थांदो दे आं दखानखौ आं नायनोसै दे होमबालाय दसे रेस्ट लाहैदो नोङो आच्छा दे बानलु बेदां नों मानो बिदि बानलु बेदाङा बानलु बेदांनि जायगायाव थिगानो नाथाय आं मा खालामदों दासिमबो आं फावगालिनि सिगाङावनो बुंनोनो हाला ना बुङालासेनो थानो आं ना बुंनो ओरैबाबोथ' आं एन्टनियोजों सोमोन्दोखौ गारखाबाय बावनोथ' हानाय नङा आं एन्टनियोखौ अब्लाबो उपाय गैया आं जेसेबांनो एन्टनियोखौ गोसो थोगोन एसेबांनो एन्टनियो न'खरनिफ्राय आङो खस्थ'सो मोनगोन गोसो गैयाबाबो एन्टनियोखौ बावगारलांनांसिगोन बेराफारसे फावगालिया मिन्थिब्ला आंखौ मा सानगोन दासिमबो आं गावखौनो प्रिपेयार खालामाखै आं मा होननानै फेस टु फेस नुजागोन आं फावगालिजों आं सरि फावगालि आं नोंनो खोन्थानो हागोन ना आं मिन्थिया हायोब्ला आंखौ सिगांग्रो निमाहा हो फावगालि आंखौ निमाहा हो फै जिराय फै फावगालि फिसा एन्टनियो सिङावनो दङ थांनानै एसे मोजां रायलायहैलाय मा जादों मा जायाखै एसे मोजां रायलायहै दे जागोन दे फै जिराय फै गोबां खोथा रायलायनांगौ दं आंबो बेनिखायनो नों फन खालामनायखाय हाखु दाखु फैबाय आं गासैबो मिटिंखौ केन्सेल खालामनानै दे जोबोद गोजोननाय थाबाय जोंलारि नोंनि थाखाय आं गासैखौबो खालामजोबगोन नोंखौ आं एसेबां गोरलैयै गावनिफ्राय गोजान जानो होआ बेखौ आं मालाबाबो खालामा आं मिथिगौ नों आंखौ रागा जोंदों बयबाबो रागा जोंखागोन साननैसो नों बेबायदिनो आंखौ रागा जोंनानै थाथ' आं मिथिगौ नों आंनि जिउआवनो फैफिनखागोन होननानै एन्टनियो फावगालि औ एन्टनियो नों साया लिंहरनायखाय आबैजों आंजों फैदों नाथाय आंथ' गासैबो खोथाखौ नोंनो क्लियार खालामखाबायमोन ना अब्ला मानोबाव आं बेखौ जेबो मिन्थिया एन्टनियो बिसोरबा मा रायलायनो नागिरदों बिसोर जि रायलाया मानो बियो मालाबाबो जाफुंनाय नङा आंबो मिथिगौ एन्टनियो नोङो जोंनि हाबाखौ लानानै गोजोननाय गैया मानो होनोब्ला आं नोंनि गोसोखौबो दुखु होनो गोसो गैया आरो आंबो बेफोरबायदि जाहामेलायाव थानो गोसो गैया
बेनिखायनो नोंबो बुजायदो नोंनि आबैखौ जों सानैनि जुलिया मालाबाबो जाया होननानै आं सम आरो खाबुखौनो मोनाखै हरखाबनो आबैया सोरनिफ्राय खोनाखोथाय आंखौ कलेजनिफ्राय थाब लिंहरनानै नोंसानावसो लानानै फैबाय सावगालि नों जोबोद मोजां मानसि नोङो आं बायदि मानसिजों मालाबाबो रुजु रुमु रायजो जानो हाखाया बेनिखायनो नों नोंनि न'खरनि मानसिफोरखौ थाबैनो बुजायदो एन्टनिय' आं नोंनि सेराव जिरायनो हागोन ना जिराय एन्टनिय' नों जेबो जिंगा सिनाङा जुलि जानो गोसो गैयाना बेवहाय आं नोंजों जेब्लाबो सापर्ट खालामगोन आंनि आइ आरो आफाया आंखौ जोबोद अनो बिसोर बुजिखागोन बेनिखायनो नों जेबो जिंगा सिनाङा आंनि सायाव फोथायनाय लाखि नों मा सानो बे जुलिखौ जानो गोसो मानो होनोब्लाथ' बैसोआवथ' नों आंनि बेसेबांबा उन्दै नोङो दासिमबो बेसेबांबा फरायनो थाखाय सम दं दा आंहा जुलि जानो गोसो गैया आरो आं नोंखौ गावनि बिसि महरै मालाबाबो गनायनो हाया बेखौ आं मिथिगौ नों आंखौ मोजां मोना होननानै ओमफ्राय आंनि गोसो सिङाव मा दं मा गैया बे आंनि गोसो सिङावनो थादों एन्टनिय' खोनानो मोनदों नों ओंखाम ओंख्रिखौबो दासान्दि मोजाङै जायाखैनो बिदि दा खालाम एन्टनिय' जोंनि आबै नोंसिनि आइमोना जेसेबांखिनि जबरदस्ति खालामनो नागिरा मानो आंनि सायाव फोथायनाय लाखि आं नोंनि गोसोनि बारगा जेबो खामानि मावा आरो आंहा आइनि आफानि सायाव फोथायनाय दं बिसोरो जों सानैनि खोथाखौ मिथिब्लानो जेबो बुंनाय नङा आच्छा अब्ला आं जोबोद गोजोननाय मोनबाय फावगालि नोङो आंनि डिसिसनखौ गनायनायनि थाखाय मानो नोंनि डिसिसनखौ गनाया जानो एन्टनिय' नोंखौ जे आं जोबोद मोजां मोनो नोंनि खुसिनि थाखायनो आं गासैखौबो मावजोबगोन नांगौब्ला आंनि गोसोआनो हाजार बार थुख्रा थुख्रा जाथों बायथों अब्लाबो आं नोंखौ बेफोरबायदि दुखुआव थानायखौ जोबोद नायनो बायो हास आं नोंनि अननायखौ मोननाय मोनब्ला नों आंनि गोसोनि साननायखौ एक्सेप्ट खालामनाय मोनब्ला बेसेबां मोजां जागौमोन एन्टनिय' बेसेबां मोजां जागौमोन सालाफोर नैबे थफेरामखौ मा सानदों दिनैबा हले उग्लुंजोबगोन अमाया हाखौ उरनाय बायदि नैबे जेसिबिजों बे जेसिबिखौ ओरैनो बानायाखैथ' न' सिङाव सोर दं सोर गैया मिथिया ओगोन उख्रांजोबनाया मोनथिनानै मोनाखै आरो दे नोंसोरबो मा नायबाय थादों हो लाइकआ कमेन्टआ हो भिडिअखौबा सामफ्रामबो लाबोनो खोन्थायो कमेन्टखौबा होआ नोंसोरनि मोजां मोजां बुस्थुफोरखौ एग्लुंजोबगोन आं मिथिबाय नोंसोरनि हा हुफोरखौ एख्रुंलाय खालामहैजोबनांगौ लाइक होआबा मिथिबाय ना आच्छा दे दोनथ'लायबाय गुड नाइट